मुलुगनाङैनो सोरगिदिं कर'ना भाइरास बेरामनि साग्लोबनायाव भारत हादोर आरो आसाम हादोर 21 सान लकडाउन बन्द थानाय समाव साफ्रोमबो दिन हाजिरा मावनानै जाग्रा नखरनि सुबुंफोरा आंखालजों मोगा-मोगि जानानै फैदों। जिल्ला कुमारिघाटा ओनसोलनि सिङाव थानाय पलागुरि सनालिपारा बे दरनै गामियाव बड'लेण्ड रादाब निउज पर्टाल चेनेलनि खौरांगिरि देरहासार नार्जारि आरो अजय मुसाहारि बिथांमोना जयै लोगो नांनानै हाजिरा मावनानै जाग्रा दुखुथिया 60सो नखरफोरनो माइरं, दालि, थाव, साबोन, संख्रि अनसुंथाइ रानदों। चेनेलनि जानानै जोङो अजय मुसाहारि आरो आं जेनेबा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कुमारिघाटा ओनसोलनि फालासगुरि आरो सनालिपारा गामि बे गामि दरनायाव जोङो 60सो नखरनो जोङो माइरं सेरनै आरो दालि आधा केजि, थाव, संख्रि, साबोन बेखिनिखौ जोङो जि हायो अनसुंथाइ होनो होननानै सिगांबोनायखौ जोङो दिनै मावबाय। दिनै जोङो जाय बिथांमोननि नखराव जेनेबा खेथि गैया बा नखराव गथ' गोरलै गोनां सोलिनो थाखाय खस्थ' जेनेबा खामानि मावनो हायि बेफोरबायदि नखरनो जोङो होफैदों। लोगोसे दिनैनि समाव लकडाउन बे 21 दिन बन्द'आव गोबां नखरफ्रानो गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। जाय बिथांमोना दिन हाजिरा मावनानै जाबोदोंमोन बिथांमोना दिनै गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। मानो होनबा बिथांमोना खामानि मावनो मोनाखै। बिथांमोना दिन हाजिरा मावनानैसो दिहुनोमोन गावनि जानाय आदारखौ। नाथाय बिथांमोना दिनै दिन हाजिरा मावनो मोनैयाव बिथांमोना जानाय लोंनाय गावनि आदार दिहुननायाव गोबां जेंना जानो गोनां जादों। बेखायनो जोङो जि एसे हायो गोजौनि सरकाराव थानाय बिथांमोनाबो जेनेबा आसाम सरकारा खावलायदोंमोन जेला जेनेबा सरकारि बिफाननिफ्राय जाय साख्रि मावनाय दङ बिथांमोना नखरबा सहाय खालामनो थिननाय। थिग बेबायदिनो जोंबो बड'लेण्ड रादाब चेनेलनिफ्राय जि एसे हायो दुखुथिया नखरनो अनसुंथाइ होनो होननानै जोङो अजय मुसाहारि आरो आं जों सानैजों 5,000 सानैजों फैसा कालेक्सन खालामलायनानै जोङो दिनैनि बे दालि, माइरं, थाव, संख्रि, साबोन बेखिनि अनसुंथाइखौ होनो होननानै जोङो सिगांबोदों। समाव जा देरहासार आनैसोआ बियानै फिसाया जोंनो अनसुंथाइ होदों। बे अनसुंथाइखौ जोङो गोसो गोथारै आजावना लाबाय। दा जोङो गैयि हिसाबै दा बियानै फिसाया अननानै जि एसे खस्थ' खालामनाय मोननाय बेजोंनो जोंनो एसे दान होबाय। बेखौनो जों आजावना लाबाय। बे बन्द'नि समाव माबायदि सोलिना दंमोन? खस्थ' सोलिनानै दं आरो बिदिनो हाजिरा खामला मावनो मोनियाव। सरकारनिबो जेबो होआखै नामा बिदि अनसुंथाइ? सरकारनि बे कुन्टेलाव ओरैनो फ्रि मोनदों आरो फाल्लानै फैसा लायाखै बेखौ। बेखिनियानो जेबो मोनाखै। न'निफ्राय ओंखारनो हायियाव देरहासार नार्जारि आरो अजय मुसाहारि बे गथ'फोरा होफैनायखौ आं लाखिनाय जाबाय। माइरं, दालि, थाव, साफोन दा बिसोरनि अननायाव आं होफैनायखौ गोजोननाय मोनबाय आरो गोजोनथों। सोरबाफोर होफैबावबाय नामा बेबायदिनो? होफैयाखै। बिथांमोना फार्स्ट ना? ओं बिसोरनो फार्स्ट। बिथांमोन सोलिनायाव माबोरै सोलिबाय दं आथिखालाव दा? जोंना सोलिनायाथ' जोंना आरो उफाय गैया। खस्थ' ना? हाल खदालबो गैया। दा बेबायदि गुबुनफ्राबो जुदि होफैयोबा मोजां जायोना? औ मोनोबाथ' जों मोजां। जोंहाथ' हाल खदालबो गैया। ओरैनो हाजिरा मावनानै जाग्रासो आरो। गथ' गथायफोरा ओरैनो साबैसेसो दङ? गथ'फ्रा फिसौफ्रा सानै फिसाला गेदेरा सानै, उन्दैया सानै, हिनजावसा सासे हौवासा सासे, बेहाबो हौवासा सासे हिनजावसा सासे सानै आरो आहाबो बोराय गैला। हादर नाङैनो जि 21 सान भारत सरकार आरो आसाम सरकारा 21 सान लकडाउन फोसावदों। बे लकडाउन फोसावनायनि गेजेरजों दिनै गोबां नखरानो माखासे जेंनाजों भुगिनो गोनां जादों। जायनि जाहोनाव माखासे बाहेरायाव खामानि मावना जाग्रा सुबुंफोरा अबावबा हाजिरा मावनो होनबाबो हाजिरा मावनानै दिनै हाजिरा मावहैनो हायाखै। अबावबा सोरबा गारि सालायग्रा मानसिफोराबो गारि सालायनो होनबाबो गारि सालायनो हायाखै। आरो सोरबा बिदिनो गोबांथार थेला बोनानै जाग्रा बिदिनो खामानि मावना जाग्रा बिथांमोना बे लकडाउननि थाखाय न'निफ्राय ओंखारबोनो हायाखै। जायनि जाउनाव जानाय लोंनाय बेफोरबायदि खामानियाव गोबां माने जेंनाजों बा उसुबिदाजों गोग्लैनो गोनां जादों। बेफोर जेंनाखौ जोङो देरहासारजों आंजों माने जेनेबा आसामनि रांखान्थि बिफाननि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थिनखानाय बायदियै जोंबो जा एसे हायो
माने बुरजा नङा जोंबो बारा बुरजा होनो हायाखै ओरैनो माइरं एसे दालि साबोन बिदिनो थाव संख्रि जोंबो माने जा एसे हायो 5,000सो कालेक्सन खालामनानै जोङो नैबे पलासगुरि गामि सेसाफानि आरो आंनि सनालिपारा गामि मावरियापारि गामियाव एसे होनो थाखाय आवगायबोदों। बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ कर'ना भाइरासनि सायाव माबायदि सांग्रांथि जानांगौ होननानै नोंथाङा बुंहरगोन? कर'ना भाइरासनि बेलायाव जोंहा दिनै गोबांथार सरकारानो माखासे नेमखान्थि फोसावबोखादों जेरैबायदि अबावबा थांनायनि सिगां डिसटेन्स मेनटेन खालामनाय बिदिनो आखाइ साबोनजों सुबाय थानाय मास्क गाननाय हेन्ड ग्ल'भ गाननाय बिदिनो गोबांथार जाहाथे सरकारा माने बेफोर राहाखौ फोसावबोबाय थादों जायफोर बिथांमोना ससियेल मिडियाजों बा टिभिजों सोमोन्दो थाबाय थायो बिथांमोना माने गासिबो बेफोर कर'ना भाइरासनि जि सांग्रांथि बेफोरखौ माने बिथांमोना मिथिखादों थेवबो आंबो बड'लेण्ड रादाबनि जानायनिफ्राय एसेबाबो बेखौनो खावलायहरनो सानोदि जाहाथे बिथांमोना बे सरकारा होखानाय नेमखान्थिफोरखौ बयबो मानिनानै सोलिनांगौ अब्लासो माने जोंबो एसेबाबो बे जा गिथावना कर'ना भाइरास जायखौ कभिड-19 बुङो बिनिफ्राय जोङो एसेबाबो रैखाथि मोनगोन होननानै जोङो बुंनो हायो आरो। बे ओनसोलनि गामियाव सोरबाबो साख्रि मावनाय बिथांमोना सहाय होदोंना होआखै बेखौसो फोरमायगोन। आंनि मिथिनायाव दासिमबो बे गामियाव माने जायफोर सरकारि साख्रि मावनाय बा फोरोंगिरि मास्टारफोर बिदिनो गोबां सरकारि साख्रि मावनाय बिथांमोना अनसुंथाइखौ होथ'वाखै होनना आङो मिथिनो मोन्दों आसा खालामो बिथांमोनहाबो जाहाथे बेफोर खान्थिफोरखौ मानिलायनानै बा गोरिबफोरखौ एसेबाबो माने अनसुंथाइ महरै होनो थाखाय जाहाथे बयबो सिगांबोनांगौ बेवहाय जोंल' नङा गासिबो माने जायफोर बिथांमोना आं खावलायनो सानाखैदि सरकारि साख्रि मावग्राफोराल' होनांगौ होननानै बिदिनो सरकारि साख्रि मावैबो गोबां बेफार फालांगि मावनानै गिदिर माने बिजनेसफोर मावनाय दङ बिथांमोनाबो माने गामि ओनसोलनि बा गावनि जायगानि सुबुंफोरखौ जाहाथे अननाय नोजोरजों नायनानै बयबो एसेबाबो जा एसे हायो माने बुरजाबो नाङा जा एसे हायो बेजोंनो न'खरखौ सोलिनो थाखाय जा एसे मदद होनो हायो बेखौनो आंबो खावलायो।